Hello लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल YouTube चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दङ। ग्रेड 4 साख्रिनि आपडेट लाना फैदों बेनो जाबाय पियन बिनिफ्राय प्रसेस सार्भार। दा नोंथांमोना बे अफिस पियन बिनिफ्राय प्रसेस सार्भाराव जायफ्रा 8 पास जादों एप्लाइ खालामनो हागोन। बिनिफ्राय नोंथांमोना बेसेबांसिम एप्लाइ खालामनो हायो बैसोआ जों गासैबो नायजोबगोन नाथाय एप्लाइआ अफलाइन जागोन। दा नोंथांमोना अफलाइन एप्लाइ खालामनांगौ आरो बे जाबाय रेगुलार जब। हौवाफोरनि जबफोर गासैबो एप्लाइ खालामनो हायो। बेजों लोगोसे गासैबो डिस्ट्रिक्टआ बेयाव एप्लाइ खालामनो हायो। दानिया बे भेकेन्सिया बबेनिफ्राय फैदों आरो बोरै एप्लाइ खालामनांगौ नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोजोबदो। बेनिफ्राय लास्टआव कमेन्ट्सखौ खालामबानो जाबाय आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबायदि जबनि आपडेट मोननो। दा लोगोफोर बे भेकेन्सिया फैदोंमोन कामरुप मेट्र' डिस्ट्रिक्ट जुडिशियारि अफिसनिफ्राय फैदों CGMनिफ्राय। दा पस्टआ दं फार्स्टआवनो अफिस पियन। दा बे अफिस पियननि एप्लाइनि लास्ट डेटआ 18 सिम थागोन फेब्रुवारि आरो एप्लाइआ अफलाइन जागोन मोन्नैबो पस्टआव। दा बोरै एप्लाइ खालामनांगौ जों क्लिक खालामसै बेयाव अफिशियेल नटिफिकेसन नायनोसै। दा नोंथांमोना लिंकखौ मोनगोन डिसक्रिप्सनाव डाइरेक्ट नोंथांमोना फैनानै बेयाव नायनो हागोन लेटेस्ट आपडेटआव। थ' बिनिफ्राय नोंथांमोना एप्लाइखौ अफलाइनसो खालामनांगौ अनलाइन जाया। दा बोरै खालामनांगौ जों बेखौबो नायगोन डिटेल्सखौहाय आरो बिनिफ्राय बुंगासिनो दं आसाम स्टेटआव 1 लाख साख्रि होननानै। दा बिनिनो गोबां फैगासिनो दङ आरो बिनिफ्राय PWD आवबो एप्लाइ जाथारसिगोन। दा फार्स्टनि पस्टआव दङ अफिस पियन बेयाव सानैल' भेकेन्सि दङ। बिनिफ्राय STH सासे बिनिफ्राय EWS सासे बेयाव आनरिजार्भ एबा गुबुना एप्लाइ खालामनो हाया। 12,000 जागायनानै 52,000सिम जागोन। ग्रेड फेआ 3,900 पार मान्थ। फरायनाया 8 पास जानाय लोगो लोगो एप्लाइ खालामनो हागोन हौवाफोर हिन्जावफोर। बेनिफ्राय मेक्सिमामा जाबाय 10 पाससिमल' बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। HSC डिग्रिफ्रा बेयाव एप्लाइ खालामनो हाया। बैसो 18निफ्राय 45 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन। आरो एप्लाइ खालामबा नोंथांमोना मा खालामनांगौना डाइरेक्ट नोंथांमोना ड्रप बक्सआवसो हैनांगौ आरो गांथाम फट'कपिस कालारिं होनांगोन। बेनिफ्राय गासैयावबो डकुमेन्ट्सखौ सेल्फ एटेस्ट होनानै नोंथांमोना एनभेलपआव सोनानै हैनांगोन डाइरेक्ट अफिसाव। बेनो जाबाय CGM अफिस कामरुपआव। एप्लाइनि लास्ट डेटआ 18 सिम थागोन फेब्रुवारि 1 थागोन। थ' नोंथांमोना गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्ट होबानो जाबाय। एड्रेसा 8 नाम्बाराव दङ। स' नोंथांमोना बेयाव नायना लादो। चिफ जुडिशियेल मेजिस्ट्रेट कामरुप दङ M। थ' नोंथांमोना बेयाव हैनो हागोन बा नोंथांमोना स्पिड पस्ट हरनोबो हागोन एड्रेसाव। थ' डाइरेक्ट हैबा साबसिन जायो। थ' बिनिफ्राय एडमिट कार्ड। थ' एडमिटखौ नोंथांमोना मोनगोननो बेनो जाबाय मार्चनि 2निफ्राय 15नि गेजेराव अफिसनिफ्रायनो डाइरेक्ट मोनगोन। थ' नोंथांमोना बेखौ मोननाय नङा पस्टआव मोननाय नङा बाय पस्ट फैया डाइरेक्ट अफिसावसो लायनांगोननो। थ' नोंथांमोना जायफ्रा इलिजिबोल जायो एग्जामनि थाखाय अफिसाव डाइरेक्ट लायनो हागोन। आरो सेलेक्सन प्रसेसआ ओरैबायदि जागोन फार्स्टआव एग्जाम जागोन बिनिफ्राय सेकेन्डआव भाइभा भइस लानाय जागोन। थ' जायफ्रा एग्जाम पास जायो नोंथांमोनखौ भाइभा लागोन बा नोंथांमोनखौ अरेल लानाय जागोन आरो बे अरेलाव पास जाबानो साख्रिया जाना फैगोन। थ' बेनिफ्राय जोंहा नेक्स्टखौ नायनोसै। नेक्स्टआव दंबावो पस्टआ जेराव नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामनो हागोन गासैबो डिस्ट्रिक्टआनो एप्लाइखौ खालामनो हागोन। दा जोङो प्रसेस सार्भारखौ जों नायनोसै। ग्रेड 4 गोजा गासैबो ग्रेड 4आनो बेयावबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जायफ्रा 8 पास जादों नाथाय बेयाव नोंथांमोना भेकेन्सिखौ मोनदों सानैल' मोनदों बेयावबो आरो बे जाबाय UR डेट मिन्स गासैबो कास्टना बेयाव एप्लाइ खालामनो हायो। 14,000निफ्राय जागायनानै 60,000सिम मोनगोन आरो ग्रेड फेआ थागोन 5,000। 8 पास बिनिफ्राय मेक्सिमाम 10 पास एबा मेट्रिक पाससिम एप्लाइ खालामनो हागोन। ग्रेड 4आव बे पस्टनि थाखाय HSC पास एबा डिग्रि पास एप्लाइ खालामनो हाया। बैसोआ गासैबो समान 18निफ्राय 45 इयार्स। एप्लाइ प्रसेसआ गासैबो सेमानो थागोन बाट नोंथांमोना एग्जामाबो सेमानो थागोन। थ' लोगोफोर एप्लाइ खालामबा नोंथांमोना डकुमेन्ट्सखौहाय जेरेक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्ट हो। बेनिफ्राय एनभेलपआव सोनानै गांथाम फट'कपिस नोंनि हरफादो। बेनिफ्राय ड्रप बक्सआव नोंथांमोना हैनो हागोन बा नोंथांमोना स्पिड पस्टबो खालामनो हागोन एड्रेसाव। बेनिफ्राय एडमिट कार्डआ मार्चनि 2निफ्राय मोननानै 15 सिम थागोन अफिसनिफ्राय डाइरेक्ट लायनांगोन। थ' लोगोफोर बेखिनियानोसैमोन। बेनिफ्राय लेटेस्ट फैगासिनो दङ जब फैगोन गोबांनो 1 लाख साख्रि होनना बुंदों आसाम स्टेटआव। बेखायनो नोंथांमोना नेथ'दो। बेनिफ्राय लोगोफोर PWD आवबो एप्लाइ जासिगोन। थ' नोंथांमोना थाबैनो आरो लोगोसे हेल्थ डिपार्टमेन्टआवबो एप्लाइ जासिगोन ग्रेड 4 जेराव 8 पास जानाय लोगो लोगो एप्लाइखौ बयबो खालामनो हागोन। दा बे अफिशियेल PDF फाइलखौ नांगौबा डिसक्रिप्सनाव दङ। बेनिफ्राय डाइरेक्ट डाउनलड खालामना लादो। बेनिफ्राय नोंथांमोना फर्मखौबो डाउनलड खालामना लानो हागोन। स्टेन्डार्ड फर्माव नोंथांमोना फिल खालामनानै एप्लाइखौ खालामनांगौ।